बे 13टा गामिनि गणेश फुजानिनो आं सासे आफादगिरि हिसाबै आंखौ जिहेतु माने 13टा गामिया सायख'नानै जिहेतु आफादगिरि सायख'नाय लेखा आङो 2 बोसोराव आगान सुरबाय। बे 2 बोसोरनि गेजेराव आं जिखिनि बिबानखौ लानानै रायजोफोरनि हेफाजाब मोनदों जोबोद मोजांखौनो मोनबोदों। 13टा गामिया दिनैसिमबो जोंनि रायजोफोरा खौसेयैनो दं। बेबायदि खौसेयैनो जों फालिबाय थानो नाजाबोबायबो थादों आरो नाजाबायबो थागोन। ओरैनो मा दिन्थिफुंनो आखायाव लादों? जों दिन्थिफुंनाया जाहैबाय जोङो गिबि सानखालि जोंहा जोंनिनो रेन्जार सार फैगोन भुयापारा रेन्ज अफिसनिफ्राय बिथां कामेस्वर बर' सारा फैनानै जोंनि माखासे दिन्थिफुंनाय हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बिथाङा माने मोजाङैनो जोंनो मैया मेसेज होदों। मैया सारखौ लोगो हमनानै जों सावरायदों। सारा अकेखौनो बुंदों आरो सारा जोबोद मोजां जोंनो कमेन्ट हरदों। कामेस्वर बर' सारनिया कामेस्वर बर' सारा फैनानै जोंनि हारिमु देंखो मोनाबिलिखौ बेखेवनानै गावबो कालसारनि मानसिखा गोबाङैनो गोबां गोदै देंखो बोनो हागौ आरो बे हिसाबै सारा गावबो खनगोनाखौ जोंनो माबा हरदों आरो कमेन्ट हरदों। मेथाइ रोजाबगिरि बिथाङा मेथाइ रोजाबगिरिया जोंनिया फैगोन बागानफारानिफ्राय फैगोन आरो जोंहा ओरैनो बरमानि दं सासे बरमानि साहानि आरो बिथांमोना फैगोन जों हांख्रायनानै लाबोदों। बे साननैनि उनाव जोङो ओरैबायदि मोनसे प्रग्राम लादों जे डेन्स कम्पिटिसन माने मोसानाय बादायलायनाय आरो बे मोसानाय बादायलायनायाव जों सानथामनि हाबाफारि बे मोसानाय बादायलायनायखौ सानथामनि हाबाफारि लादों। बे सानथामनि माने फार्स्ट राउन्ड सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्ड बेनिफ्राय बेयाव जोङो फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज थार्ड प्राइज ओरै मोनसे माबा होदों आरो सेथि बान्था हिसाबै जोङो 5,000 रां होदो। नैथि बान्था हिसाबै जों 3,000 ओमफ्राय थार्डआव जोङो 2,000 बान्था होनाय जादों आरो मोनसे गासै रायजोखौ मोनसे मेसेज होनो नागिरदों जे जाहाथे जोंनि बे 7 साननि हाबाफारियाव जाहाथे गासै रायजोफोरा फैनानै जाहाथे जोंखौ हेफाजाब होफैयो अब्लाना जोङो जोंनि बे श्री श्री गणेश फुजा आफादनिफ्राय हाजासे माने गोजोननाय थागोन आरो गासै रायजोखौ आं माने हेफाजाब बिदों आरो गासै रायजोनिफ्राय। आरो जोंहा मोनसे बेबो थालांबावदों जोङो 13टा गामिया जोंहा फ्लेग हस्टिं दं। बे फ्लेग हस्टिङाव जाहाथे जोंनि 13टा गामिनि आफादगिरि नेहाथारि फैनानै जे फ्लेग हस्टिंखौ जिथु टाइमाव 7 बाजियाव थारमाने फ्लेग हस्टिं खालामफैयो अब्लानो जों हाबाफारिखौ जाफुंनाय बायदि मोनगोन। आरो लोगोसे नैबेखौबो आं मेसेज होनो नागिरदों जे जोंनि मन्दिर बेखेवगिरि मानगोनां माने जोंनि बे ओनसोलनिनो बयनिख्रुइबो माने अनजाथाव मानसि बिथां नकुल चन्द्र बर' साराबो जोंनि बे मन्दिरखौ बेखेवनानै होफैगोन। लोगोसे आरो एबसुनि आफादगिरियाबो जोंनि गाहाय लांगोनाखौबो बेखेवगोन। बिथांमोनखौ टाइम टेबोल जों होखादों बिथांमोनाबो जाहाथे आरो लोगोसे जोंहा मन्दिरा इयाव 3 थरफनि मन्दिर दं। मोनसेया जाहैबाय माने मैदेर हाथिनि आरो थारमाने अखल हाथिनिल'। मोनसेया जाहैबाय बे गणेश माबानि मुरथि थाहैबाय। मोनसेया जाहैबाय शिब मन्दिरबो दंफायो जोंजों। बे मोनथामावबो जोंहा मोनफा आलासि हांख्रायनाय दंखायो। गिबियाव जोंहा बेखावगोन नकुल चन्द्र बर' सारा बेखावसिगोन आरो नैथियाव बेखावगोन जोंहा हाथिखौ नबिन चन्द्र बसुमतारी बिथाङा साराबो फैनानै बेखावफैगोन। आरो लोगोसे जोंहा बेयाव शिबनि जिथु लांगोना मोखांखौ बेखेवफैगोन जोंनिनो माने एरियानि चेयारमेन दानि बर्थमान चेयारमेन बिथां बिमल बसुमतारी साराबो फैनानै बेखावफैगोन आरो बेखौनो आङो दा बिथांमोना थि समाव फैनानै जाहाथे जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होफैयो।